बेयाव नोंथांमोननो मोनसे आयदानि सायाव क्लास लानो नागिरदों। बे जाहैबाय क्लास 8 नि MIL आरो बेनिनो दावगानायनि सनाथि लामा चैप्टार 5। दा बेखौ फोरोंनो लानाय जादों। बाहाय मा होननाय जादों बेनि थाखाय। बेखायनो जायफोरहा क्लास 8 आव फरायो बिथांमोननि थाखाय बेयो गोनां जागोन। जायफोरा नोंथांमोनहा फरायखायो, फरायनाया नाय आरो फरायि बिथांमोनहा शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे बैसोर फरायसाफोरा मिथिनो हानाय जायो। दा बेयाव दावगानायनि सनाथि लामा आरो बेखौ राव सोलायनाय जादों असमियानिफ्राय। बेयाव राव सोलायग्राया जादों बालिराम बसुमतारी, बिथाङा सोलायदों। दा बे बाहाय मा होननाय जादों नोंथांमोनहा बेखौ फरायबा माखासेखौ बुजिनो हागोन आरो माखासे मोननैसोल' गोब्राब दङ बाहाय। दा बेफोरखौ नोंथांमोननो बाहाय फारि फारि थख'-थख'यै खिन्थालांनो लानाय जादों। बाहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा जे दावगानायनि सनाथि लामा होनदों माने मा जौगानायनि माखासे मोजां लामा एबा राहाफोर होननाय जादों। मा खामानि मावोबा जौगानो हानाय जायो एबा गोग्लैसोनायनिफ्राय बासायनो हानाय जायो, गोदोसोनायनिफ्राय बासायनो हानाय जायो, बेनि थाखाय बेयाव माखासे आइडिया एबा लामाफोर फोरोंनाय जादों। दा बेयाव नोंथांमोना सावगारियाव नायनायाव मा नुदों मोननैसो सावगारि होदों। बाहाय माखासे मुवा बेसाद फाननाय, सि दानाय, गामिनि सावगारि नुनो मोननाय जादों। दा बेनिनो लोगोसे बेयाव गासैबो आयदाफोरानो बेनो। दा बाहाय नोंथांमोना नाय, हाइस्कुलनि गेलेग्रा गेदेर फोथारा सुबुंजों बुंफबनाय होनदों। सोरगिदिं मानसिनि होंगो दोंगो, हौवासा हिन्जावसा। दा बे लाइन पेरेग्राफ मोनब्रै मोनबा, दा बेखिनिखौ नोंथांमोना गावबागाव फराय, गोलाव जागोन आं फरायबाय थाबा। बाहाय मा होननाय जादों बाहाय नाय, गावखौ सुंथानाय हानजा, जायखौ होनना बुङो सेल्फ हेल्प ग्रुप। आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मुंखौ खोनाबाय जानांगौ गोबाङानो, नोंथांमोननि बिमा बिफा, बिदा फंबाय एबा गामियाव गोबाङानो दङ जानो हागौ। आरो बेनि सेल्फ हेल्प ग्रुपनि गुबै महर, गुबै खामानिफोरखौ नोंसोरो नुवाखैबो जानो हागौ गामियाव। नाथाय बेयाव फरायनायनि गेजेरजों बिसोरनो मा मावनांगौ, एक्सुवेलि मा मावो, बेखौ नोंथांमोननो बाहाय फोरोंथाइ होनाय जादों। दा सेल्फ हेल्प ग्रुपआ मा बेनि सोमोन्दै बुंग्रोनि, जायखौ बर'आव होनदों गावखौ सुंथानाय हानजा होनना बुंनाय जादों। गावखौ सुंथानाय हानजाया ओरैबायदि मोनसे हानजा जेराव गामियाव थानाय खामानि गैजायै, पारमानेन्ट खामानि गैजायै, माने साख्रि बाख्रि गैयै, माबा मोनसे हाबा हुखा गैजायै, हौवायानो जा आइजोआनो जा, बाहाय बांसिनै आइजोफोरखौ लानाय जायो। बाहाय आइजोफोरा मा जायो, गामिनि मानसिफोरा ज' जायो। ज' जानानै साद', सा9, सा12 बेबायदि मानसिफोरा ज' जायो। ज' जानायनि गेजेरजों बिसोरो मोनसे गावसोरनि हानजा दानाय जायो। आरो बे हानजा दानायाव बिसोरो मा खालामो, माबा मोनसे खामानि मावनो थाखाय बिसोरो थांखि लायो। जेरै हमनानै ला, सि दानाय, बे मोनसे जानो हागौ। आरो नङाबा जिब जुनार फिसिनाय, बे मोनसे जानो हागौ। आरो नङाब्ला ना फिसिनाय, बे मोनसे जानो हागौ। दा आबाद मावनाय, बे मोनसे जानो हागौ। बेबायदि गोबां आइडिया गुबुनफोर लानो हानाय जायो। दा बेनिनो मोनसे हमनानै ला सि दानाय, जेखौ नोंथांमोननो बाहाय बिदिन्थि होदों। सि दानायनि बेलायाव गावखौ सुंथानाय हानजानि सोद्रोमाफोरा, सासे आइजोआ न'आव खामानि मावो, बयनाबो खामानि मावो, नाथाय बिसोरो हारसिङै खेबसेनो फानहैनो हानायलायनाय सि दानो हाया, गोबां सि दिहुननो हाया। आरो नङाबा फारसेथिंजाय मा जाबावो, साफ्रोमबो आइजोफोरनाव सि दानो थाखाय उइभिं खुलिनो एबा सि दाग्रा बानायनो, मेचिन बायनो, बायदिसिना खामानि मावनो, खुन्दुंनिफ्राय लानानै जेसेबां नांगौ मुवा बेसादफोर, बेफोरखौ बायनो थाखाय हारसिं फैसा थोआ, फैसाया एसेग्राब गैया, रां थोआ। दा बेखौनो मा जागोन, सा10, सा12, सा15 बेबायदि ज' जानानै बिसोरो मा खालामगोन, बिनि एसे रांफोरखौ ज' खालामनानै थुबिल खालामगोन, जमा खालामनायनि उनाव जेलाना बुरजा जाबाय, अब्ला बिसोरो माबा मोनसे खामानिखौ मावनो थाखाय एबारनो गोरलै जासिगोन। जेरैजाय मा होनामोन बाहाय, सि दानायनि थाखाय बिसोरना राङा जुदि जमा जाबायबा, सासेनिफ्राय 5,000 ज' जायोबाबो 10 जायोबा, सा10 फैयोबा 50,000 रां जायो। 50,000 रांजों अब्ला गोबां मुवा बेसाद बायनानै नांगौखिनिखौ बुथुमनो हायो, सि दानायनि थाखाय थोजासे। दा आरोबाव खामानि मावनायनि बेलायावबो मा जाहैयो, सेल्फ हेल्प ग्रुपनिया बेबायदिया, सासे मानसिया सानसे थारला मोनसे खामानिखौ मावफैनो गोनां जाया सि दानायनि बेलायाव। जेनेबा सा15 सानसेयाव 2-3 मानसि बाहागो राननानै, बेयो 1 घन्टा, बेयो 1 घन्टा, बै सासेया 1 घन्टा, बेबायदि दायोबा दालांजाबाय थायो, सिया सानफ्रामबो ओंखारगोन। दा बेबादि आइडिया लानानै ग्रुप बानायनाय जायो आरो बेबायदि खामानि मावनाय जायो सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों। दाउ अमा जिब जुनार फिसिनायनि बेलायावबो बेनो, राङा जमा जाबाय, खुलिबाय उइभिं बा फार्म खुलिबाय दाउनि एबा नङाबा अमानि बायदिसिनाफोर खुलिबाय। बेनिफ्राय बेयाव आदर लानायनि बेलायाव सासेल'आ गोबां
जिब जुनारखौ नायनांगौआ जोबोद गोब्राब जायो। बेखायनो फाला राननोसै बिसोरो मानसिया बुरजा जाबाय नालाय नैबे मोननै बारायाव उमुगनि नैबे मोननै बारायाव उमुगनि बेबायदि फाला रानलायलायनानै सासेया सासेखौ मदद होलायनाय खामानि, बेखायनो होनदों सेल्फ हेल्प ग्रुप। दा बेबादि गावजों गाव हेफाजाब होलायनाय खामानि मावनो हायो होनदों। दा नोंसोरनि बाहाय फरायावबो बेखौनो होनाय जादों जे बेबादि खामानि मावनानै दिहुननो हानाय सियानो जा एबा बायदिसिना हेबनाय आगजुफोरानो जा एबा बायदिसिना मुवा बेसादानो जा, दा बेफोरखौ हाइ स्कुलनि मोनसे गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनाय जादों। आरो बे दिन्थिफुंनायखौ मा होनना बुंदों? एगजिबिसन दिन्थिनाय जादों। एगजिबिसनखौ नोंथाङा नुवाखै जानो हागौ दा नैबे बोसोरनैसोआ कमप्लिटलि गैथ'वा। बे कभिड-19नि थाखाय जेबो मेलाफोरबो बानायिखाय, नाथाय उननि समफ्राव नुगोन आरो सिगाङाव नुखाबायबो जानो हागौ एगजिबिसन। बाहाय गोबां बायदिसिना मुवा बेसाद आखाइजों बानायनायनिफ्राय लानानै कम्पानिनिफ्राय दिहुननाय गासैबो मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंनाय जायो। आरो बे दिन्थिफुंनायाव दिन्थिनायल' नङा, नायनोबो हायो, लोगोसे बेयाव बायनायबो जायो बा फाननायबो जायो। दा बेबादि बेखायनो नैबे मोनसे गेलेग्रा फोथारावबो माखासे गामिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि एबा गावखौ सुंथानाय हानजाफोरनि दिहुननानै मोननाय बायदिसिना मुवा बेसादफोरखौ बाहाय दिन्थिफुंनाय जादों। जेरै बाहाय होदों बायदिसिना रोखोमनि जाग्रा मुवा, लारु, फिथा, आसार, बेसर बायदिफोर बानायनानै होदों। बाहाय नोंथांमोना नुदों ओरै बेसर आसार, चाटनि, बेनिफ्राय बानायनाय बेग, मुसुखा, औवा रायदोंनि हेबनाय सानफ्रोमबोनि जिउआव बाहायजानाय रोखोमनि बायदिसिना बेसादफोर बाहाय दिन्थिनाय जादों होनदों। दा बेबायदि फाननाय जादों। बेनिफ्राय आरोबाव माखासे होनदों बबेबा मोनसे गलायाव इन्दि लुदों होनदों। आरो इन्दि लुनायावनो होंगो दोंगो बयबो नायनो लुबैदों आरोखि। माब्रै इन्दि खुन्दुंनि एम्फौनिफ्राय मारै फिथोब जायो, फिथोबनिफ्राय खुन्दुं दिहुनो, खुन्दुंनिफ्राय बोरै लुनानै बेखौ थावख्रिजों लुनानै सि दिहुननाय जायो, दानाय जायो। दा बेनि आदब खायदाखौ फोरोंनाय जादों आरो बेयाव बानायखानाय इन्दि सिफोरखौ फाननाय जादों होनदों। दा बेखौनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनायफोरा नुफेरा नालाय होंगो दोंगो नायनानै गोजोननाय मोन्दों आरो मुवा बेसादफोरखौ बायदों होनदों बेयाव। बेनिफ्राय दङ माखासेया होनदों ओनसोलनि आइजोफोरा खम समनि मादावनो बेबायदि माखासे हानजाफोराव गावस्रानानै बेफोरबायदि माखासे नखर दारिमिन नखर शिल्पआ जाहैबाय जेबो मेसिन एबा जायखिजाया मेसिनजों दिहुनजायै मुवा बेसादफोरखौनो नखर शिल्प होनो। जेरैजाय हमनानै ला सि दानायाव जेबो मेसिननि खोथा गैया, बाहाय दारिमिननि खोथा गैया, नाथाय न'आवनो बानायनानै जादों। जेरैजाय गोबांथार आसारफोर बानायनाय, बेयावबो मेसिननि खोथा नङा, आखाइजों बानायनाय। बेफोर गासैबो सि दानायनिफ्राय लानानै आइजें आइला हेबनाय, क्रेफ्ट, दानि दिनाव क्रेफ्ट होननानै बुङो जायखौ, जिहेथु बे आर्ट, बेफोर गासैखौबो हेबनाय मानाय, दानाय लुनाय, आगर आखाइ, बेफोर गासैबो बानायनायफोरखौ नखर शिल्प बुंनाय जायो, जायखौ कम्पानिनि मेसिननि दारै दिहुननाय जाया। दा बेखायनो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरा बेफोरखौ दिहुननानै माखासे आइजोफोरा दहायनो होनखादों, फार्स्टआव खिन्थाखादों, जेरै सेल्फ हेल्प ग्रुप एबा गावखौ सुंथानाय हानजाफोरा गावहानो थोजासे गैयिखाय ज' जानानै बेबादि जयैनो मुवा बेसाद दिहुननानै फाननानै मोननाय रांजों बिसोरो न'खर सालायनो हायो होनदों। बेयावबो बिसोरो बेबायदि हादों होनदों। दा बेखायनो गोजाननिफ्राय नायफैनायफ्राबो बेयाव मोजां मोनदों, नुनायजों लोगोसे मोजां नुनायजों लोगोसे मुवा बेसादफोरखौ बायनानै लानानै थांदों। दानि बाहाय मा होनदों? बेबादि माखासे आइजोफोरनि दिनैसिम बा दिनै जाखांनाया सेल्फ हेल्प ग्रुप दानानै गावजों गाव सुंथालायनाय, गावजों गाव खामानि मावनाय, बेबायदि मुवा बेसाद दिहुनलायनाया दिनैनिल' बाथ्रा नङा बेखौ होनदों बाहाय। मानोबा बेनिबो गोबां जारिमिन दङ होनदों, जेराव गोदोनिफ्रायनो बियो सोलिबोगासिनो दङ होनदों। जेरैहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों उदांस्रि मोननायनि सिगां 1947नि सिगां भारताव महात्मा गान्धीयाबो नोंथांमोनहा नुदोंमोन गावनि सिखौ गावनो दानानै गानदोंमोन। दा थिग बिदिनो सा सानजा भारताव उदांस्रि मोननायनि सिगाङाव भारताव महात्मा गान्धीयाबो फैदोंमोन। सा सानजा भारताव जोंनि आसाम एबा नर्थ इस्टआव गासैयावबो। आरो गावसिनि हरैहायबो खोला भारतावबो सि दानायनि थाखाय माखासे जांख्रिथाय लाबोदोंमोन होनदों। जेरैहाय महात्मा गान्धीया सिगाङावनो बाहाय होदों, बे खनायाव मा होदों नाय, महात्मा गान्धीया गिबिसिन सासे मानसिनि नाम गंगाबेन मजुमदार मुंनि सासे रान्दि आइजोनि गेजेरजों गुजरातनि सबरमती आश्रमाव सि दिहुननाय दारिमिन जागायजेनदोंमोन होनदों बिथाङा। बेनो महात्मा गान्धीनि गिबिसिन आइजोफोरखौ सि दारिमिन दानायनि थाखाय थुलुंगा होदोंमोन होनदों, मावहोजेननाय। आरो बेयो सोरमोननो मावजेननाया? गंगाबेन मजुमदार मुंनि सासे
रान्दि आइजो जाय गुजरातनि सबरमती आश्रमाव खादि खुन्दुंनि सि दानानै खादि सि दिहुनजेननाय जादोंमोन होनदों। दा बेनिनो थुलुंगानायाव गोबां उदांस्रि मोननायनि सिगां सोमावसारारिफोरा बेबादि आइजोफोरनि खामानिखौ लानाय जादोंमोन। दा बेखिनि समावनो बिसोरो हरैहाय गुजरात एबा खोला भारत बा सोनाब भारताव गासैयावबो फोरोंथाइ होखांनायनि उनाव महात्मा गान्धीया जोंनि सा सानजा भारत एबा आसामाव फैदोंमोन होनदों। दाना सा सानजा भारत एबा आसामाव फैनायाव बियो नुफैबाय मा जोंनि बर' आरो असमिया आइजोफोरा महात्मा गान्धीया फोरोंथाइ होनायनि सिगांनिफ्रायनो माने बर' आरो असमिया हारिफोरा सा सानजा भारतनि हारिफोरा जोनोमनिफ्रायनो गावबागावनि सिखौ गावबागावनो दानानै गानखायो। बाहाय गुबुन सोरबा गुफुरसा एबा ब्रिटिशफोरनिखौ बायनानै गाना, बिसोर गावबागावनो दानानै गावबागावनो गानखायो। दा बेखौ बियो फोरोंथाइ होनो फैनायाव नुफैनानै गोमोनाय मोन्दों होनदों। आरो बेखायनो बियो मोनसे बाथ्रा बुंलांदों होनदों जे बर' असमिया आइजोफोरा जोबोद आखा फाखा होनदों आरो बिसोरो गावसिनि सिमांखौ सियाव सुजुनो हायो होनदों। दा बे मोनसे बाथ्रा बिराद गिदिर, बेखौ नोंसोरबो मिथियो, बयबो मिथिगौ। जोङो दिनैसिमबो जोंनि बर' आइजो एबा गुबुन गुबुन सा सानजा भारतनि हारिफोरा मालाबाबो गुबुननि बायनाय सि गानामोन, गावबागावनो न'आव दानानै गानोमोन। दासिमबो गानो, गासिमबो गानो, नाथाय गोबां एसे एनै खमायलांबाय, दारिमिनाव हाबबाय, अब्लाबो सिफोरा गावबा गावनिनो। दा बेखौ फोरोंथाइ होनो फैनायाव बिथाङा नुफैनानै गोमोनाय मोन्दों होनदों। आं फोरोंनायनि सिगां माथो ओरै गानखाजोबनानै दङ, बेबायदि दिहुनखाजोबो, जोंनिफ्रायसो साबसिन दिहुनो, बेबायदि नुनानै गोमोनानै फैदों। बेखायनो बिथांमोना मा होनफैदों, बर' असमिया आइजोफोरनि बै सियाव जे जोङो आगर एरो बायदिसिना मुफुर आफा, लाव बेगर, हाजो आगर, दिंखिया आगर, माबा माबि आगर, बैग्रि बिबार बायदिसिनाफोर गोबांथार आगरफोर एरो। दा बैफोरखौ माबे नुबाय, मिथिंगायाव नुबाय, मोजांथार, हाजोआ सारि सारिया मोजांथार, बेखौ सियाव बोरै महर होनांगौ। दा बेफोरखौ गासैखौबो आइजोफोरा जोंना सा सानजा भारत एबा बर' असमियाफोरा जोंना बेफोरखौ एरनानै दिन्थिनो हादों होनदों। दा बेखायनो बेफोरखौ नुनानै गोमोनाय मोन्दों आरो बेखायनो होनदों जे बिसोरो बर' असमिया आइजोफोरा सियाव गावसिनि सिमां एबा साननायफोरखौनो आगर महरै एरनानै दिन्थिनो हायो। दा बे बाथ्राखौ बिसोरो बेखौ बाहाय बुंलांदों, बेखायनो गोमोनाय मोन्दों होनदों। दा दानिया होनदों बाहाय आथिखालाव बे न'खर शिल्प एबा गुबुन गुबुन मुवा बेसादजों दिहुनजानाय बा गुबुन गुबुन आइजें आइला दिहुनजानाय, मुवा बेसाद दिहुनजानाय सियानो जा मायानो जा, बेफोरो आथिखालाव गोबां न'खरफोरनि नांगौखौ सुफुंनो हादों होनदों। जेरै गोबाङानो सि दानानै फाननानै जादों, सेल्फ हेल्प ग्रुप नङाबाबो हारसिंनो दानानै जायफ्रा रां रुफा दं एबा खामानि खाथायनो हायो, खामानि मावनो हायो, बिसोरो सोलिनानै दङ। गोबाङानो आइजें आइला हेबनायनि गेजेरजों ग्रुपजों नङाबाबो हारसिङैनो सोलिनानै दङ। दा बेफोरखौ नायनानै ओंखायनो होनदों आथिखालाव बेफोरबादि साख्रि बाख्रि गैयाबाबो एबा पारमानेन्ट खामायनायनि राहा गैयाबाबो न'आव थानानैनो न'नि गेजेराव न'आवनो बेफोरबादि गुबुन गुबुन खामानि मावनानै जिउ खुंनो हायो, न'खर दानो हायो। दा बेखौ होनदों। गोबाङानो बानायो, दासिमबो दङ। दा साबसिनसिबाव दंफांनि बायदिसिना आइजें आइला, बेसेन गोसा मुवा बेसादफोर, औवानि बायदिसिना जानाय, सियार टेबोल बेन्च बायदिसिना हेबनाय मानाय, बेफोर गासैबो। आरो बेनिफ्राय सिनि बेलायाव गोबां गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गोदान सिफोर, दा बेफोरबायदि दानायनि गेजेरजों गोबाङानो जिउ खुंगासिनो दङ। नोंसिनि गामियावबो थानो हागौ, नोंसिनि न'खरावबो थानो हागौ खायफानाव। दा बेफोरबो दा आथिखालाव बांबोनो हमदों होनदों। बेनिफ्राय दङ बाहाय माखासेबाव मोनफ्रोमबो खामानिनि मोनफा मोनफा दाथायारि दिग दं। जेरैबायदि जिउ खांनायनि थाखाय रां दिहुननो जेरैबायदि उदायथि गोनां, बेबायदिनो खान्थि बादियै संनाय खुरनाय बायदि खालामनो सोलो गोनां जायो। माने मा होनदों बेयाव आइजोफोरा मा होनदों गोदोनिफ्रायनो जायखिजाया खामानियावनो दासिमबो गोदोसोनानै थायाखै, बे बाथ्राखौ होनदों। आरो बेयाव गोदोनिफ्राय गोबांथार आइजोफोर जोहोलावजो महरै नुजालांखांबाय जोंनि भारताव होनदों। दा बेखौ नोंथांमोनखौ थुलुंगा होदों, स्पेसियेलि हिन्जावसाफोरखौ, जाहाथे हिन्जावसाफोरा फरायखांनायनि उनाव खामानि गैजायै जाया। हौवाफ्रा गोबाङानो गावबागाव खामानि मावनानै जागोन, नाथाय आइजोफ्रा बा हिन्जावसाफोरा फरायखांनायनि उनाव न'आव ओरैनो गोग्लैसोनानै थायो बांसिनानो। दा बेखायनो होनदों हिन्जावसाफोरखौ बाहाय बांसिन थुलुंगा होदों। गोदोनिफ्रायनो हिन्जावसाफोरा एबा आइजोफोरा गोबांथार खामानियाव जौगानानै फैदों। बिनि थाखाय जोंनाव गोबांथार भारताव बिदिन्थि दङ होनदों। बेनिनो नोंसोरनो बाहाय माखासे गेदेमा आइजोफोरनि बाहाय मुं मख'दों, जेरै सरोजिनी नायडू, एनी बेसान्त, कल्पना चावला, पुनिता आर'रा, किरण बेदी, मेधा पाटेकार, बासन्ती पाल। दा बिसोरो साफा साफा गेदेमा आइजोफोर गोजामोन। गासिबो
सासेया मोनसेयाव गुबुन मोनसेयाव बेबादि बिसोरो गोबां मा होनो खामानि मावनानै मुंदांखा जानो हानाय सुबुंफोर जेरैजाय बाहाय दङ सर'जिनी नायडु बेखौथ' नोंसोरो मिथिया आरो एनि बेसान्त सासे गेदेर राजखान्थिगिरि बिथाङा लन्दननि बा इंलेन्डनिमोनबाबो भारताव फैनानै उदांस्रि बिफैदों कल्पना चावला अख्रांमा दावबायारि गिबिसिन आइजो अख्रां दावबायारि भारतनिफ्राय दा बेफोरखौ नोंसोरो गोबाङानो मिथिगौ आरो बिनि बागै कुइसनाव दङ बिसोर सानै साथामनि बेनिखायनो आङो बाहाय सानै होदों दा नट्स नांगौ नट्सनि थाखाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबाबो मोनगोन लिंक दं बेजों डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय गोबांनि कुइसन एन्सारखौनो होखानाय जाबाय दानिया नैबेहाय माखासे गोनांबाव बे आइजोफोरखौ गावबा गावबो नायनानै लानो हानाय जागोन बिथांमोननि थाखाय बै सुजु बिजाब गेदेमाफोरनि जिउ खौरां जिहेतु थायो बे बिजाबखौ बायबानो बिसोरखौ मोनजोबगोन गासैखौबो बेखौ बायनानै फराय हायोबा मानो होनबा बेखौ दा खिथाजोबनांगौबा साफा गोबाव जागोन दा बेनिफ्राय दङ हिन्जावसाफोरखौ गावखौ सुंथानो हानाय खालामनो थाखाय हिन्जावसाफोरनि गोसो गोरबोनि उन्दुना थानायखौ खामानि मावनो लुबैनायफोरखौ आइजोफोरखौ मोगथां महर होनो थाखाय माखासे समाजाव मा दङ होनदों खामानिफोर दङ एबा माखासे फसंथानफोर दङ होनदों आइजोफोरखौ खामानि मावनायाव थुलुंगा होनो थाखाय जौगाखांहोनो थाखाय माखासे जोंनि भारताव माखासे मा दङ आफादफोर दङ दा बे आफादफोरखौ गोसोआव लानो नांगोन दा बेनि सिगां नैबे मा होनदों आइजोफोरनि खामानि मावनायखौ थुलुंगा होनो थाखाय 2001 मायथाइयाव हादोर गेजेरारि आइजो गोहो आरो समान माननि बोसोर महरै फोसावनाय जादों होनदों 2001 मायथाइखौ मा होनदों इन्टारनेशनेल हादोर गेजेरारि माने इन्टारनेशनेल मुलुगाव आइजोफोरनि गोहो आरो समान माननि बोसोर महरै 2001 मायथाइखौ मा होनो फोसावनाय जादों होनदों बे बाथ्राखौ गोसोआव ला कुइसनावबो दङ बेनिफ्राय दहाय होननाया गोबां माखासे आइजोफोरखौ जौगाखांहोनो थाखाय खामानि मावहोग्रा एबा थुलुंगा होग्रा बा बोसोन होग्रा बेफोर मदद खालामग्रा माखासे आफादफोर दङ एबा फसंथानफोर दङ होनदों बेफोरखौ गोसोआव लानांगोन जेरैजाय बाहाय दङ सा सानजा जौगाखां राङारि निगम बेनिनो माखासे मा होनो सा सानजा जौगाखां राङारि निगम बेफोर गौथुमफोरनि माखासे बेखेवनानै होनाय बिजाबाव दंखायो उनथिंजाय बेनिफ्राय मिरु समाज दावगाखां गौथुम हायुङारि आइजो आयग बायदिसिनाफोरा जोबोद मुंदांखा होनदों आरो बे फसंथानफोरा आइजोफोरनो सोलोंथाइ होयो आरजिनायनि माने रां खामायनायनि आइडिया होयो फोरोंथाइ होयो बेफोरबादि होनदों दा दानिया मा होनबावदों बाहाय दासिमबो इन्दिरा आइजो बिथांखि मुंनि मोनसेया जिल्ला आरो गाहाय थाखोनि हानजाफोरनि थाखाय माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय फोरोंथाइ होगासिनो दङ होनदों आरो बेल' नङा दहाय आं होनदोंमोन नोंसोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय एबा गावखौ सुंथानाय हानजानायनि थाखाय गावबागाव रां खांलायलायनानै जमा खालामनानै खामानिखौ मावो दा बेल' नङा बेफोरखौ जौगाखांहोनो थाखाय नैबेबायदि फसंथानफोरा गोबां राङारि मददबो होयो बेनि अनगायैबो आथिखालाव सरकारा बैफोरबायदि हानजाफोरनि थाखाय मा होयो लन एबा रां दाहार हरो जाय रां दाहारखौ गासैखौबो सुख'फिननो नाङा माखासे बिबांनि रेहाय खालामनानै होनाय जायो माखासे बिबांनि पारसेन्टेज रेहाय खालामनानै होनाय जायो जायखौ साबसिडि होनो इंराजियाव दा बेबादि माखासे खोलोबाव रां हरनानै बैफोरबादि आइजोफोरनो एबा बैफोरबादि हानजाफोरखौ थुलुंगाखांहोनाय आरो राङारि मदद हरनायनि गेजेरजों खामानि मावहोनाय जायो होननो जाहाथे साबसिनै बिसिना जौगानो हायो दा राङारि आंखालनि थाखाय बैफोर माखासे हानजाफोरा नांगौ जानाय साननायफोरखौ गोसो जानायफोरखौबो खामानिफोरखौ मावनो हाया रांनि आंखालाव बेखायनो बेफोरबादिखौ बैफोर हानजाफोरजों लोगोसे नैबे फसंथानफोरजों लोगोसे सरकाराबो राङारि मदद हरो होनदों दा आसा खालामो नोंथांमोना बुजिनो हाबाय जोब्बाय बेयो फराया आरो फार्स्टनिफ्राय खेबनै खेबथाम मोजां खोनासंफिनबानो जाबाय मानो होनबा खेबसेनो मोनसे फराखौ फोरोंलांनाय जादों दा बाव सिगांनिफ्राय बुजिबोनानै उनथिंजाय बावलांफिनो दा बेथ' नंखागौ नोंनिबो आंनिबो बयनावबो जायो सोरनावबाल' जाया बेखायनो ससे खोनासंफिननानै मोजां थाल खालामनानै बिजाबबो लानानै एडजास्ट खालामनानै नाय अब्लानो गोसोआव थागोन होमबानो बुजिगोन आरो खेबनै खेबथाम फरायबानो जाबाय फराखौ फरायबाय था होमबानो बुजिगोन बिजाबा दंखायो गावबा गावनाव दा बेनिफ्राय दहायसो होनदोंमोन बाहाय सोंनाय फिननाय गासैबो बिनि सोंनाय फिननायफोरखौ नांगौखौ नोंसोरनो होखानाय जाबाय डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय दा एसेनोसै उननि फरा भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।